खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबाव समनि बेरामनिफ्राय रैखा मोननो हागोन। जिउनि लोगोरिजों रांखान्थियारि बिथांखि लागोन। वृष राशि। हाबा जानाय जिउआव जेंना सोमजिनो हागौ। रां थिसननायाव सांग्रां जानांगोन। मिथुन राशि। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। साख्रिनि खाबुफोर मोननो हागौ। कर्कट राशि। गोसोआरि नारसिननायनिफ्राय गोजानाव था। हाबा हुखाखौ सानै हयै थिरांथा लानांगोन। सिंह राशि। नोंथांनि दिनैनि साना रंजा बाजायै बारलांगोन। सोरजिलु खामानिफोराव नांथाबगोन। कन्या राशि। न'खरजों लोगोसे समाजारि हाबायाव बाहागो लानो हागोन। सांग्रां जानानै रां बाहायनो हागोन। तुला राशि। दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। गोजाम लेनदेनफोराव सांग्रां जा। वृश्चिक राशि। गुबुननि नांगौफोरखौ सुफुंनायाव गावखौनो नारसिननो नाङा, धैर्जयै थानांगोन। धनु राशि। नोंथांनि सावस्रिया हरखाबै गाज्रि जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि। रां दोनथुमनायनि सायाव बिमा बिफाजों सावरायलायनो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि। रांखान्थि थासारिया जौगागोन। नाजानायनि फिथाइखौ मोनफुंगोन। आरो मीन राशि। नोंथाङा दानारि खामानियाव गोसो होनो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।